ब्लग भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ आंनि फुकन नार्जारि इउटुब चेनेलाव बरायबाय। नै गामियाव हाबा दङ, हाबा जानो फैदों आङो, गामिनि आदा जायो। नै आं दा मन्दपखौ देखायग्रोबाय नोंथांमोननि सिगाङाव। बेवहाय दाहाय मोनायाव हाबा दाननाय जागोन, हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि हाबा दाननाय जागोन। बेवहाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आरो लोगोसे हिन्जावबो नेगासिनो दं, हिन्जाव गोदानखौ नेगासिनो दं, लाबोगासिनो दं दायो क'क्राझारनिफ्राय। हिन्जाव गोदान बे थांजोब्बाय, मानसिफ्रा लामायाव नेगासिनो, माखासे दामगासिनो दं, माखासेया आरो लामायाव नेहैगासिनो दङ हिन्जाव गोदानखौ। सौफैथारसिगोननो हिन्जाव गोदाना, आंबो बेहायनो थांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। क'क्राझारनिफ्राय बाजै गोदान लाबोगासिनो, बाजै गोदान। क'क्राझारनिफ्राय हिन्जाव गोदान लाबोगासिनो दं। बेहाय दा नै रायजो राजाफोरा रंजा खुसियै दायो नेगासिनो दङ हिन्जाव गोदानखौ नायनो ख्लाब ख्लाब जागासिनो। उनावबाबो नुखागोन, होमबाबो दा गोदान समाव इन्ट्रेस्टआनो बेलेग जायो। बेनिखायनो नै मानसिफोरा एकदम रंजा खुसि, सोरबा दामदों, सोरबा मोसागासिनो दं। आरो दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। हिन्जाव गोदानखौ नायनो थाखाय एकदम ज' जागासिनो दं हनै। उनावबाबो नुखागोनबाबो दा गोदान समाव इन्टारेस्टआनो बेलेग, नायनो थाखाय ख्लाब ख्लाब जादों। हनै बैराथिफोराबो सिगां दंजोबो, मोसादोंबो। मोनालायबाय नै दामनाया दामगासिनो दङ। बेमफाथिवालाफोराबो हनै होगासिनो दं, दामलागासिनो दङ, खुसिजोंनो दामलागासिनो। फारसेथिं मोसालागासिनो दङ, फारसेथिं लामा नायगासिनो, फारसेथिं नै मोसालागासिनो। फाइनालि सफैबाय लोगोफोर, हिन्जाव गोदान लागोआ सफैबाय। नै सफैनाय लोगो लोगो रंजासिनबाय रायजो राजाफोरा, रंजासिनबाय। एसे पिकचार कुवालिटिया एसे खम जागोन रायजोफोर, दायो नै मोनाबायबो नालाय एसे खम जागोन पिकचार कुवालिटिफोरा, मानसिफोरखौ बारा मोजां स्पस्ट सिनायनाय नंला। होमबाबो आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनो थाखाय आङो एसेबाबो लाबाय आङो। हिन्जाव गोदानखौ नायनो थाखाय ख्लाब ख्लाब जागासिनो दङ। नै बैराथिफोरा सिगां नै बरायनो थाखाय आखायाव लाबाय, हनै सिगांनो। हिन्जाव गोदानखौ नुसिगोन रायजोफोर, बैराथिफोराबो नै थियारि जाखाबाय।
ओंखारथ'वाखै गारिनिफ्राय ओंखारथ'वाखै क्लाब क्लाब जागासिनो हिन्जाव गोदानखौ नै नेगासिनो क्लाब क्लाब जागासिनो दङ मोसागासिनो दङ हनै हिन्जाव गोदाना ओंखारबाय हनै नुसिगोन हिन्जाव गोदानखौ बरायबोबाय हनै रंजा बाजायै बरायबोबाय हिन्जाव गोदानखौ लामानिफ्रायनो नै हौवा गोदाननि बिमाया गावनि बिहामजोखौ नेगासिनो दङ लामायाव क्लाब क्लाब जागासिनो नायनो थाखाय आरो लोगोसे बेवहाय न'खरनि गावनि हौवा गोदाननि बिनानावा आथिं सुहोगोन गावनि बिबाजैखौ दा हिन्जाव गोदानखौ लाबोगासिनो दङ नै दा आथिं सुनो रेडि जाबाय दुखुनांथाव लोगोफोर आङो हिन्जाव गोदाननि आथिं सुनायखौ भिडिअ रेकर्ड खालामबाय दंमोन नाथाय आंनाव सेभ थाहैयाखिसै आं नै दायो बे ससे दा नोंथांमोना जि नायगासिनो दं बेयो आं गुबुननिफ्राय रेकर्ड खालामनाय भिडिअखौ आं ससे लाथ'बाय नोंथांमोननि जास्ट देखायनो थाखाय आंलाय भिडिअखौ लादोंमोन नाथाय सेभ जायाखिसै सेभ खालामनो हायाखिसै हिन्जाव गोदानखौथ' बैराथि लानानै रंजा बाजा लानानै बेमफाथि दामनानै हौवानि न'खराव लाबोबाय दायो हौवानि न'खरनिफ्राय हिन्जावनि न'खरनो गय जरा फाथै जरा लाइजौआव होनानै हिन्जावनि न'खरनो गथायबाय आरो हौवानि बिफाया आरो बे फैसाखौ थाइसे हक थाइनै हक बे फैसाखौ हिन्जावनि न'खरनिफ्राय लाया बेखौ नाथ्रोद हरफिनो बेनि रुलखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खिन्थागासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ एसे मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय बे मोननैसो रुल दङ हिन्जाव गोदानखौ लाबोनाय लोगो लोगो मन्दपाव दोननाय जाया बेखौ लोगो लोगो हाबा खालामनानै होनाय जाया नैबे मोननैसो रुल फल' खालामनो होदों आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायना होनो नागिरदों बियो दायो बेखौ दा फालिगासिनो दं रुल फालिगासिनो दं बेनो जाबाय फन थाखा होननानै बुंनाय जायो बे फन थाखायाव हौवानि न'खरनिफ्राय हौवानि बिफा हौवा गोदाननि बिफाया दायो बेनो हिन्जाव गोदाननि बिफानो गय जरा फाथै जरा थाखा जरा बिदिनो बायदि रोखोमनि 10 थाखा 20 थाखाबाबो जा थाइसे थाइनैबाबो जा बे फैसाजों लोगोसे गय जरा फाथै जराखौ फालियाव खानानै होगोन आरो होनाय लोगो लोगो बिफाया माने बै फैसाखौ नाजावा हिन्जावनि बिफाया बै फैसाखौ नाजावा बे फैसाखौ नाजावबाथाय बिजामादैनि न'खरनिफ्राय लाख थाखा लानाय जायो होननानै थाखा जानाय जायो होननानै बे रुलखौ फालिदों आरो ओंखायनो हिन्जावनि न'खरनि बिफाया बा बिदाया बे फैसाखौ नाजावा आरो बेनि बदलै गय जरा फाथै जराफोरखौल' लानाय जायो बे आरो बे गय जरा फाथै जराखौ फालियाव खानानै हरगोन बा बिहु फालिफोराव खानानै हरगोन आरो थफ्ला खानानै हरगोन मालायावबो गानहोयो खायसे खायसे आखायावबो होयो आरो बे थफ्लाखौ हौवानि न'खरनि बिफाया हिन्जावनि न'खरनि बिफानो होनाय जायो आरो बा बिदानो होनाय जायो आरो बिफा गैयाबा बिदा जिखुनु बिदा सासे लिंनानै होनाय जायो आरो बे थफ्लाखौ
हजों हिनजाव लागोनि न'खराव खिन्थाहैनांगौ माने बे खिन्थाहैनायनि रुलानो जाबाय माने आंनि फिसाखौ बा आंनि बिनानावखौ आं मोजाङै मोजां हाबा होबोबाय आङो आंनि बिजामादैनि न'खराव बा बिबोनांनि न'खराव आङो हाबा होबोबाय होननानै न'खरनि मानसिफोरनो बे थाखा थफ्ला नङा बे थफ्लाखौ गय जरा फाथै जरा थफ्लाखौ खिन्थाहैनांगौ आरो बे मोनसे फोरमायनाय आरो बियो बिदि रुल थायो आरो गोदो गोदायनिफ्रायनो सोरबा बबेबा गामियाव बबेबा जायगायाव बेफोरबायदि रुलखौ फल' खालामा ओंखायनो आं दा नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानानै होनाय जाबाय आरो बे थफ्लायानो मोनसे नेरसोन जाबाय आरो आंनि फिसाजोखौ बा आंनि बिनानावखौ हाबा होबोबाय होननानै न'खराव खिन्थाहैनांगोन आरो बेनो आरो रुला दा बेफोरखौ बावो बेनि थाखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव दायो गुवारै बेफोर बाथ्राखौ खिन्थानानै होनाय जाबाय आरो आंनि रायलायनाया बारा एक्सपिरियेन्स गैया होमबाबो आङो एसे हाथाराबाबो नांथा नुंथाबाबो नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै होनाय जाबाय आरो बेनो आरो बेखौनो होनो फन थाखा होननानै बुंनाय जायो फन थाखाखौ रुलखौ फल' खालामखांनानै दायो नै हिनजाव गोदानखौ बरनबाय माने हाबा दानसिगोन दायो नै हौवा गोदाना गावनि हिनजावखौ गावनि मुङाव सिन्दुर फुनबाय गावनि हिनजाव गोदानखौ दायो गावनि फिसायखौ सनमान लाबाय बेनि उनाव मंगलसूत्र आसानफोर सोनाय नुसिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जागोन भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुलांबाय थागोन आरो नै मंगलसूत्र गानहोनो नागिरदोंमोन दा नै एसे मंगलसूत्र डिस्टार्ब होगासिनो डिस्टार्ब होदों मंगलसूत्र गानहोसिगोन नांथागासिनो माने मंगलसूत्र नांथादों गानहोगोन लासैनो जाला गैला ओहो बेबो गेबुइले गावो ने 네 미친도 스낵 라는구먼 네
हाबा दानगासिनो नै लोगोफोर हाबा दानगासिनो नै दा आसान सोदों हिन्जाव गोदाननि आखायाव आसान सोदों हौवासाया नै न'खरनि हौवासानि बिमाया गावनि बिहामजो गोदान आरो फिसालाखौ बिबार होनानै बोर होगोन दायो नै बिबार होनानै बोर होबाय गावनि बिहामजो गोदान आरो फिसालानो नै गोबावमानि बोर होदों बिबार होनानै जाहाथे आलो गोजोन खुसि मिनि खुसि संसार जालांनायनि गोदान जिउ गोदान लोगोरि लानानै मोजाङै संसार जालांनायनि बोर होदों नै बिबार होनानै गावनि फिसाखौ बोर होबाय बिहामजो गोदानखौबो हौवासानि बिफाया गमानि खुलुमनानै बोर होबाय बिबार होनानै खनले खनले होदों जाहाथे मोजाङै मोजां संसार जालाङो न'खर गोदान लोगोरि गोदान लानानै मिनि खुसि संसार जालांनायनि बोर होबाय बिफाया आरो नै हिनजावसानि बिफायाबो नै हिनजावसानि बिफायाबो गावनि बिजामादै गोदाननो बोर होबाय संसार जालांनायनि गोसो गोरबोजों गाबदों बिथाङा गोसो गोरबोजों गाबनानै बोर होदों गोबावमानि खालामनानै बोर होदों बिथाङा हाबा दाननायनि जोबनाय फारिया सफैबाय नै दायो मन्दप गिदिंसिगोन सातबार मन्दप गिदिंगोन बेलेग बेलेग गुबुन गुबुन जायगायाव फार्स्ट टाइमावबो सातबार गिदिङो आरो जोबथारनायावबो सातबार गिदिङो मन्दपखौ नाथाय जोंनियाव बेवहाय सातबारल'सो गिदिंनाय जायो नै मन्दप गिदिंहांबाय बैराथिफोराबो बरायबाय मन्दपखौ सातबार गिदिंगोन दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बिनि उनाव हाबा दाननाया जोबसिगोन बिनि उनाव जानाय लोंनाय जासिगोन आरो
नै अमा बेदर गोदाग्राफोरा गोदागासिनो दङ गोदागासिनो फारसेथिं संनाया संगासिनो हनै संगासिनो फारसेथिं संनाया संगासिनो बाजै मा देदों बानलु देदों निखां मा संदों दालि ए आबौ मा संदोंलै ओंखाम आबौआ मा संगोन आबौ लाब्रा आयंआ बेदर दे बुंबावलाय आरो खेबसे बिराद सयनो देवदों नै फ्राय होनो बेखौ दे फोरानजोबथारगोन बेखौ नै फारसेथिं जानाया जागासिनो दं रानग्राया रानगासिनो दङ नै गावबागाव जानाया जागासिनो संनाया संगासिनो दङ आदा बाजिखौ आंबो सनमान लानो फैबाय नै आं सनमान लाबाय आदा बाजि गोदानखौ आदाया अननानै आंनो मोनसे जानो थाखाय बुस्थु होदों मोदोमग्रा बुस्थु बेवहायनो दिनैनि ब्लगा जोब्बाय लोगोफोर ब्लगाबो बिराद गोलावैनो आङो खस्थ' मस्थ' बानायबाय दा रंजागासिनो मोसागासिनो बेनिफ्राय जोब्बायानो भिडिअ'आ आरो हाबायाबो जोब्बाय दायो नै दालमिया सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों होननायखौ मोसागासिनो नै लोगोफोर बेहायनो बाय बाय आंना भिडिअ'आ बेहायनो जोब्बाय बुंगेबाय नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय भिडिअ'खौ दे लोगोफोर बाय बाय आंना भिडिअ'आ बेहायनो जोब्बाय